साराय थिनथा बाजा फुङाव मैदेरा जेला जोंनि बे मन्दिर खाथियावबो दंमोन मैदेरा बे मन्दिरनि सोनाबहा टिफिन होनायनि न' बारियाव आरायथायाव जों जेला होनो थांदोंमोन साब्रै साबाजों ओमफ्राय थाङा एटम मोननै पेकेटखौबो गावनाय जादों ओमफ्राय जेला बे न'नि मानसि जायना सिफायजादों बेबो फैखादोंमोन ओमफ्राय गावसोरबो थांबाय बे बुस्थुआ थांला नांगौबा हारसिं थांसिगोन होननानै जोंबो गेटआव फैनानै नेफैगासिनो ओमफ्राय जेला बे मैदेरा ओरै थांनाय समाव जे नारफायो जोंबो आरो खारफिनलांबाय होसोफिननानै ओमफ्राय बे बुस्थुआ लासैनो सोरांनायनि लोगो गावनो हारसिं थांबाय नारफायनानै थांनाय समाव नारलांदों बुस्थुआ ओमफ्राय जोंबो होसोफिनदोंमोन खोनाफिननानै सर्ट लाइनावथ' दा खामानि होगासिनो दङ ओमफ्राय दासान्दि नै अखा जादों साननै ओमफ्राय बेनि थाखाय सान्दुंबो मोनाखै एसे पावारा खमायनानै दा जों सानदों बेनि थाखाय ओंखारबोदों नामा मैदेरा आरोखि नङाबा दाख्लैफोराव ओंखारथ'वाखैमोन साननै सानथामसो बिराद फुराना प्रब्लेम बियो ओमफ्राय दिनैबो फुङाव समाव थिनथा बायदि समाव मैदेरा फैदोंमोन फैनानै डाइरेक्ट बे PMAY न' मोनदोंमोन आरो 2019 मोनदोंमोन बे न'खौ डाइरेक्ट डेमेज खालामबाय मैदेरा फैनानै मानसिमोन न' सिङाव मानसि ओंखारबाय आरो खुनुरुखुम जिउखौ आखायाव लानानै खुनुरुखुम ओंखारबाय जों माने फरेस्ट डिपार्टमेन्टखौ खावलायदों जाहाथे बे बेब'स्थाखौ माने एसे मदद बे फेमिलिखौ एसे मदद हो बेखौ आं खावलायदों आरो হাতির ভাঙার থেকে ওইটার কাহিনী বেশি আছে হাতির ভাঙার নামটা ভালো কাবে আগে দেখাই মই নামটা যা তাও চিনা যায় অত কিবা নহয় ও Boy, muy cumbra.